You said never let me go. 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 You said it never worked out fine. I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said There's no time to be scared. Ay, मोजांथ' लामायैनो Oh my god. Alberti solo. তলত গেলো আমি ন তলত ইমান ধুনীয়া ইয়াৰ ৰাস্তাটো কি কি মডেল এটো খালতে ৰাস্তাটো কি ভি না কি এটো কি মডেল হে रिभय डिस्ट्रिक्ट मेघालय बर्डार ना आरो इयाव थाबायनो फैदोंमोन दसे ओरैनो ओमफ्राय दा थांनोसै गुवाहाटी दा जाबाय टाइमा 4:30 मोनानि 4:30 आरो इयाव रबार बागान दोङो ओइफोराव सब रबार बागान गोजा ओइ गोजौ गोजौआ सब रबार बागान ओइ गारि फैदोंथ' ओइ लामाखै जारि फैगोन आरो टार्निंआ इयो भि मडेल आरो मजा हलि बेरायनो जों दिनै आङो दिनै लोगोदो गारि लाना फैदो आरो जोंहा रनाल्ड'दो आरो इनो रनाल्ड' थांबाय दों सिङाव ओइलाय इनो गारिया जोंनिया दिनै दा जों मोनानायखाय साइकेल लाबाखै आरो माने गारि लाना फैदो दा थांनोसै गुवाहाटी इयो रनाल्ड'आ थायो सारभेयाव थायो आरो इनिफ्राय आङो जुर'टिनिल' थायो खानैबो माने फैनो गोनाङाव लोगो हमलाय लामायाव ओइ इक्सा ओरैहाय लामायाव जोंनिया इनि गारिया यानि गारि आरो रनाल्ड'नि गारि आरो आंहाथ' माल-साल गैया नालाय बहा गारि बायनानो ए रनाल्ड'नि गारि आरो रनाल्ड' गारि मजा ओइ लामाया इनो कि इमान धुनिया माने गारि सारि खम आरो बहुत धुनिया जोंनियावनो बेरायनो फैयो मर्निंआवबो फैयो ओमफ्राय सानजौफुआवबो फैयो आरो मोनाबा ओमफ्राय इखिजाय बागान दं आरो हो गेलाय जोंनिया हावायानो गैयानो क्या करेगा यार हावायानो गैया नांबाय दे दा मा जागोन
हावा गैया दा मा जागोन दा एसे गोजानाव फैनानै क्या करेगा हावा नहीं तो हैं हावा नहीं क्या हो गया यार खेला गेलेयो नै जोंनिया टेनिस खेलाबो गेलेयो जोङो आंनिथ' भिडिअखौ नुखादों जों खेला गेलेनाय आरो ओरै गेलेयो जोङो खानैबो टेनिस खेला जोङो मर्निंआव गेलेयो बेलासि गेलेया आरो मर्निंआव गेलेयो जोङो जोंनिया स्पिकारा गेदेरथारमोनलै स्पिकारा खामानि होआ जादों माने साउन्ड बक्सआल' बया जादों आरो नै बया JBL नि दै बया दामिखा 7,000 नि माल 10,000 न 10,000 नि मालमोन आरो खामानि होआ जादों अलप बया जादों बुस्थुआ माने गाबा जादों साउन्डआ बेनिफ्राय दा थांनोसै गुवाहाटि